रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सरकारा गोदानै एसअपि खाना होनायखौ जिल्लानि मावख'गिरिफोर रायजो राजाफोरनि सायाव गोख्रोङै नोजोर होगासिनो थानायखौ नुनो मोन्दों आरो एसअपि मानिफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबादिनो दिनै बेलासि समाव बासुगाव नोगोराव चिरां जिल्लानि लेङाइ कमिशनार थरायना राकेश्री लेखारुआ नायगिदिंनायाव माखासे सुबुंफोरखौ गंसे मटर साइकेलाव सानै गाखोनाय लोगोसे फेग्रा मुवा लाफानायखौ लोगो मोनना हान्थु खरायहोना लावथिनि दान बान्था होयो। फारसेथिं जों नुनो मोन्दों बुहुमनाङैनो सुबुंफ्रा कभिड-19 महामारिजों गोबां रोजा रोजा सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय। नाथाय दिनै चिरां जिल्लानि माखासे जायगाफ्राव बेबादि एसअपि मानियै स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर सोरखारजों गथाय जाखानाय एसअपिखौ मानियै एबा बेखौ गनायथि होयैखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे फेग्रा मुवाफोरखौ लानानै बाइकआव सानै गाखोनानै आयेन सिफायनायखौ नुनो मोन्दों। अदेबानि हगारजाखानाय बिथोन एसअपि बादियै सोरबाफोर सोरखारनि होखानाय आयेनखौ मानियाब्ला एबा नियम नितिफोरखौ सिफायोब्ला बेनि बेरेखायै एबा हेंथायै गोख्रों साजा आरो राहा लानाय जागोन होननानै फोसावनाय जाखादोंमोन।